जाबाय दा दा थानाया बोरियाव दङ नोंसोरो बे बोरिखौ गोसोआव लाखादो ओमफ्राय जेब्ला बारगोन बियो नोङो दैयाव बारगोन दैयाव फैगोन आरो दा रेडि गोसोआव लादो दै बोरि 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 दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि दै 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 बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि दै बोरि दै दै बोरि दै दै ready ready बोरि दै दै बोरि बोरि दै बोरि दै दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि बोरि आथिंखौ समानबा दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि दै दै बोरि बोरि दै दै बोरि बोरि दै दे बोरियाव थादो दे रेडि दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि दै बोरि दै बोरि बोरि दै बोरि बोरि सानैल'सै 5 सेकेन्ड दै बोरि बोरि दै बोरि बोरि दै बोरि बोरि दै दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि बोरि दै दै बोरि बोरि दै बोरि दै बोरि दै बोरि दै बोरि बोरि एसे खरा थाबाय हंला हंला थाबाय
गंसे दंबावोमोन आरो दंबावो ना दालाय माथो जिरायदोंमोन खोलाय बिमाखौसो दहाय गेलेहोग्रोनांगौमोन गथ'फ्रा साबसिन रोंगौमोन बे थाबाय मोजाङानो जादों दे नेमखौ मानिनानै गेलेनायनि थाखाय मोजां नुथारदों फावसो नायनानै मा मोजांसो नुसिननाय नांबाय गेलेलांबाय था बिदिनो रेडि ना दे लासै जाबाय खरा थाबायनाया एसे डाउन जादों खरासिन थाबायनांगौ जाहैबाय आन्दाय होनांगौ जाहैबाय जोंहाबो एबार ना खरासिन थाबायनांसिगोन सियारा खम जाबायना दे से खमायबावबाय
आवगायनाया आवगायनायखौ लाया उननिफ्राय जिरायखोनाया बांसिन चान्सेस थायोनो बेखायनो फावसैनानै जिरायनायखौ जों लानाय जाया नुबिखा दे थाबाय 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 सना आं ओरैबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो गोसो होदो गंनैल'सो सियारा दे नोंखौ मोननो आसा खायसे नुखो ना माखो ना फाखननि लिरनायासो दंखायो ना माखायो दे गंसेल'सै रेडि जोबथारसै फाग्ला बायदिसो सानोब्ला मोनो आङो नै फावसैनाया सेकेन्डआव थांबाय उननिफ्राय जिरायहरनाया फार्स्टखौ लाबाय